Dagang funawa start number 1. Dia dora lago yin ba. Nele. Guys men. Godan video bore bawa nोंसोरखौ नै माबायदि जादों बोथोरा दिनै. Purely danger खतरनाक. Nih. Moja गरम दिनैनि बोथोरा. गुन्दुगुल लानो थांगासिनो दायो गथ'फोरनि ओंखाम बेदर संनो हाख'वाखैनो लिंहरदों आरो जोंखौ हायार चिल्ड्रेन्स फेस्टिभेलनि गथ'फोरनि फोरबो रंजानायनि गामियावहा प्रग्राम लानाया दिनै लास्ट आरो ना बिनिनो बेदर संनो लिंहरदों जोंखौ जों थांगासिनो आरो दायो गाव नायलांबाय थादो ना दिनैनि ब्लग भिडिअखौ जोबोद इन्टारेस्ट जागोन आरो ना गथ'फोरजों रंजानायनि नायलांबाथाय जों थांबाय थानोसै गाइस मोन लेट्स गो बापरे दिनै सान्दुंआ बेलेगलै खिन्थु बरिया मोजां नांखादों हाजोथिं जोमै दंबावोसो हाजोथिं बार दंबावोसो ना दिनै गरमबाबो साहा बिलाइआ बरिया जाना थाबाय बिजौ बिजौ मोजा किसका दामनायसो दिनै बोथोरा गाइस मोननै हाजोथिं नै गामसा गांसे लाबाय मोखां हुगारबाय गोलोमजोब्बाथाय मानसिसन देन्जार दिनै सान्दुङा हनै गथ'फोरा एग्जाम जागासिनो दिनै लास्ट जोबनायनि थिं मोनबाय आरो ना नै गिर्जायाव सफैबाय खारबो भिडिअ लादों नोंखौ खारबो बा होसोनानै देलाय मोसालाय मोनसे गित गायलाय देलाय गितखौबो गायब्रा रोंना रोङा नै थैलायलायबाय दाउफोरा जागोना बासान पार्टि रेडि खालामखाजोब्बाय नै गथ'फोरा बेयाव जमा जोब्बायानो होनदों आरो एग्जामा खिन्थु दाबो नै जायाखै दा जों फैबाय ना लागावनोसै तारातारिसो नै जों हायनायखाय दैयाबो थाबनो दुंबाय दाउआबो लागावबाय नै जोंहा बसफोरा दाउगां फुनावा स्टार्ट नम्बर 1 लगाव गुनुगुल बस सिगाङाव लिंहरदा ना जोंखौ सिगाङाव लिंहर दाहालागै जासिगोन जानायसो जासिगोन दाहालागै ना थेवबो थाबनो खालामगोन जोङो सिन्था दाखालाम मोनजासिगोन बेदरा लागावगासिनो बलाया जोंहा गोदागासिनो मोनजासिगोन लागाव नै फटाफटि होसिगोन जों दायो मानसिफोरा मेरला जाहांबाय बिसोर जाग्राल' आरो नै बस बिसोरो जाग्रा क्रर थाखा दं बिसिनाव अमा बेदरबो दोङो बयलार जायैफोरनि नै ओंखामखौ लागावगासिनो आङो मोनबाय आरो ओंखामा नै काचाक मोनबायलै ओंखामा मोनबाय नै मोनजासिगोन बारा गैला बेदर संबानो जाबाय बरिया ओंखामा गथ'फोरखौ इन्टारेस्ट जाहोनोसै खादानिया थोगोन ना खादासो दंख' खादासो जाबावगोन होमबालाय होफैदो बेदरखौ खारदो दै नांबावगोन ना दै गोदान गारनानै होबावनो होदेरना हो रोदांखौ देखायनालै बेदरा लागाव येनबाय संग्राया नै खनफ्रोमावबो संख्रि बाय बारा होयो बे संगासेयाव आरो बिथिंबो दोङो नै सासे सानायनावनो आथा फोजोबग्राया बिथिं अमा लागाव दसे एवबावना हालि गिदिर फिसा जाजोब्बाय नै बरिया लेंग्रुनिसो दिनै फाजा गोरानसो खालामगोन लेंग्रुन द'नैल' होबारा दा हो सिगाङाव अमा जायैनो दाउ सङोमोन दानिया दाउ जायैनोसो अमा संनांगौ दानिया बेलेग जाबाय घटनाया अमा जायैनो दाउ होननानै जाजोब्बायानो आरो रेडि नै
Ini Apa? oखामाबो जाबायानो गथ'फोरखौ पायखानाव ओइ मोनबायानो आरो मोनजासिगोन बेदरानो चाका-चाक आरो बिथिंबो दंबावोसो नै अमा बेदरा नै चाका-चाक अमा बेदर बियो वाव लागावनोसै गोथाव जादोंना जायाखै संख्रिफोरा थिग जाबाय जायाखै ओइ बिथिंबो आरो ए गरम लागावदो सिटफोरा बहाय जेनदो गथ'फोरखौ जाहोनोसै इन्टारेस्टनि ओइ बेदरा जागासिनो नै गरगाबो लेंग्रायाथ' खादायाव जासारदों नायलाय दैखौ गाफ्लाया ओरैनानै दैया हायबानो मोनफिनोलै नै लागाव टार जाबावगोन ला जानोसै जोंबो ना जिउस जानोसै